खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो जोंनि बे चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आरो जों गोबाव जाथारबायमोन भिडिअ लाबोनो हायो थारैनो जोंहा मोनसे गोनांथार खामानि दंमोन बे साननैसोआव एबा थांनाय सानफोराव बेनि थाखायनो नोंथांमोननो सम बायदियै भिडिअ लाबोनो हायाखै आरो जों आसा खालाम फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननो जों सम बायदियै भिडिअ होनो नाजागोन स' दिनैनि बे भिडिअआव आं बेखौनो बुंनो नागिरदों दि नोंथांमोननि फैबाय थानाय जा फाइनाल एग्जाम जायफोर एसएसएलसी एबा मेट्रिक आनजाद आरो जायफोर एचएस आनजादाव जिरायगोन बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स' बे भिडिअ नोंथांमोना मेइनलि माबोरै स्टाडिखौ लांफागोन एबा नोंथांमोना माबोरै माने एग्जामाव मोजां मार्क लाखिनो नागिरदों बेखौ साननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स' नैबे भिडिअ नोंथांमोननि थाखाय एसेब्लाबो माबा मोनसे मदद होगोन बे आसाजों नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स' गिबियावनो नोंथांमोना माबोरै फरायदों नोंथांमोना बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय स' आं ओरैबायदि फरायगासिनो दङ बर्तमान बा सोरबाया आं उमुक घन्टा फरायगासिनो दं बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबासो जोङो माने मोनथिना मोनगोन सोर बेसेबां स्टाडि खालामदों आरो साबेसे फरायसाफोरनिया दासान्दि माबे साबजेक्टफोरा कमप्लिट जाखो बिथांमोना कमेन्ट्सआव लिरहर आरो माबाफोर कुइसन जुदि सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हायो स' लोगोफोर आं गिबियावनो बुंग्रोनो नागिरदों साबजेक्टनि सायाव स' बेवहाय जायफोर एसएसएलसी आनजादाव जिरायगोन बा एचएस आनजादाव जिरायगोन आं बेसिकेलि एसएसएलसी मेट्रिक आनजादनि फरायसाफोरखौ थांखिनानै बुंनाय जादों बेवहाय गासै नोंथांमोननि जा फैबाय थानाय आनजाद बे आनजादाव गासै नोंथांमोना द'खान गासै मोन 6 पेपारनि आनजाद होनो नांगोन आरो जायफोर इलेक्टिभ साबजेक्ट लादों बिथांमोननि थाखाय इलेक्टिभ साबजेक्टफोरा आलादा जागोन आरो आं गुबैयै दा जायफोर मेथ्स गोबां फरायसाफोरानो मेथ्सखौ गोरा मोनो आरो गोबां फरायसायानो मेथ्सखौ इजिबो मोनो दा बेवहाय माखासे गोरा मोननायनि जाहोन दङ जाय गोरा मोनगोन बिथांमोना माने उन्दै थाखोआवनो बिथांमोना मेथ्सखौ क्लियारलि गैखाया एबा बिथांमोना जा फैबाय थांखांनाय 9 थाखो बा 8 थाखो जायखिजाया फिसा उन्दै थाखोफोरनि मेथ्सफोरखौ बिथांमोना क्लियारलि हानो नांगोन थामहिनबा जोङो थाखो उन्दैफोराव थानाय जा मेथ्सनि खायसे नेम खान्थि बेफोर नेम खान्थिफोरखौ जुदि मोजाङै नलेज थायो अब्लानो थाखो 10 आव थानाय मेथ्सआ जोबोरैनो इजि अब्लानो नोंथांमोना मेथ्सखौ इजि मोनगोन आरो गोरा मोननायनि जाहोना बेनो गोबां स्टुडेन्टफोरखौनो लोगो मोनदों जे बिथांमोना साननायफारि सोरबाया गोसोआव गैया बा सोरबा फर्मुला गोसोआव गैया बेनि थाखाय गोबां फरायसाफोरानो मेथ्सआव गाज्रि रिजाल्ट मोननांगौ जायो स' मेथ्सआ थारैनो जोबोर गोरलै क्लास 10 नि मेथ्सआ बेवहाय गिनांगौ गैया जायफोर मोजाङै स्टाडि खालामबाय दङ बा मेथ्सआव लेटार लाखिगोन होनना सानदों बिथांमोना मेथ्सखौ मोजाङै प्रेक्टिस खालामबाय था आरो गोबां स्टुडेन्टआनो बेबायदि सानो जे मेथ्सआ जोबोर इजि आं बेखौ ओरैनो नायब्लानो हागोन स' बेबायदि नङा मेथ्सखौ नोंथांमोना इजिब्लाबो बेखौ प्रेक्टिस खालामाबा जोङो एग्जाम हलाव थांनानै मा जायो जोङो लिरनो हाया जायो माखौबा ससे लिरनानै जोङो आद्रा जाहैनो नागिरो बावगारहैनाय जायो एग्जाम हलाव स' बेबायदि मानि थाखाय जायो जोङो बेखौ लेस प्रेक्टिस खालामनायनि थाखाय जागोन जों जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो मेथ्सआ मोजां जागोन स' बेखायनो मेथ्सनि बेलायाव नोंथांमोना जेसेबां हायो बहियाव लिर मेथ्सफोरखौ बानाय फर्मुलाफोरखौ गोसोआव लाखि फर्मुलाफोरखौ लिर अब्लानो नोंथांमोना मेथ्सखौ मोजाङै मार्क लाखिनो हागोन थिग बिदिनो गुबुन साबजेक्टफोरनि बेलायावबो जायफोर साइन्स साबजेक्ट स' साइन्स साबजेक्टफोरनि बेलायाव नोंथांमोना केमिस्ट्रि पार्ट दङ बेवहाय बाय'लजि पार्ट दङ फिजिक्स पार्ट दङ आरो इनभायरनमेन्ट पार्टफोर दङ स' बेफोरनि बेलायाव नोंथांमोना केमिस्ट्रियाव जा सोलोंनो गोनां बे हाइड्रजेन हिलियाम लिथियाम बेफोरनि जा गुन्द्रासायारि बे फारि बिसान बा गुन्द्रासायारि अनजिमा बेफोरखौ हाथारनांगोन आरो फर्मुलाफोरखौ हाथारनांगोन नोंथांमोना फर्मुला हायाबा खिन्थु जानाय नङा स' केमिस्ट्रि पार्टआ जोबोर इम्परटेन्ट आरो बेनिफ्राय एसेबां हार्ड फैया नोंथांमोना जुदि बेसिक नलेजखौ दङबा केमिस्ट्रिनि अब्ला बेखौ गासैबो हागोन बेनिफ्राय बाय'लजिनि बेलायाव नोंथांमोना खायसे एन्सारफोरखौ नोंथांमोना मुखस्थ' खालाम बाय'लजिनि आरो बाय'लजिनिफ्राय प्राय
सावगारि मोनसे आखिनाय फैखायो बे सावगारिखौ नोंथांमोना सिगांनि प्रिभियास इयारनि पेपारनि हिन्ट्स लानानै नोंथांमोना बबे बबे सावगारिया फैथाव बेखौ बासिनानै गोसोआव लाखिनो नाजा थिग बिदिनो फिजिक्सआवबो माखासे सावगारि फैयो आखिनाय फैयो जेरैबायदि सोरांनि रिफिखननाय रिफिनाय बेफोरनि सावगारि फैयो दा बेफोरखौ नोंथांमोना प्रिभियास इयारनि थांखांनाय पेपारफोरनि बे माबाफोर कुइसनफोरखौ नायनानै सल्भ बानायनो नाजा अब्ला आरो इनभाइरनमेन्टआबो थिग बिदिनो बे साइन्सआव थानाय जा इनभाइरनमेन्ट लास्टिं जा दङ बे इनभाइरनमेन्टनिफ्रायबो फैयो मोनफा मोननै कुइसन आरो बे इनभाइरनमेन्टआ जोबोर इजि नोंथांमोना एसे फरायब्लानो बेखौ मार्कखौ लाखिनो हागोन स' साइन्सआबो गोरा नङा जोबोर गोरलै नोंथांमोना एसे गोसो होनाल'सो फरायनांगौ अब्लानो बे साइन्सआव नोंथांमोना मार्क लाखिनो हागोन गुबुन फारसेथिं एमएल साबजेक्टआबो जोबोर इजि नोंथांमोना ग्रामारफोरखौ ग्रामारफोरखौ नायब्लानो ग्रामारखौ हाथारनांगोन गुबुन फारसेथिं आरो साबजेक्टफोरखौबो मोजाङै जुदि हाबानो नोंथांमोना बड'आवबो मोजां मार्क लाखिनो हागोन आरो रनसायफोरखौ मोजाङै प्रेक्टिस खालाम आरो दासान्दि जा कर'ना भाइरासनि थांखांनाय जा माबाफोर बेफोर फैनो हानाय कर'ना भाइरासनि सायाव आरो आसामनि दैबाना बेफोर फैथावथाव रनसाय जिहेतु नैबे सिटुवेसनखौ लानानैसो फैयो फ्राय रनसायफोरा स' बेफोरनि सायाव एसे स्टाडि खालामनानै फरायनो नाजा गुबुन फारसेथिं इंलिसआबो जोबोर गोरलै नोंथांमोना बे साबजेक्टफोरखौ मोजां क्लियार खालामनानै ला बेनिफ्राय ग्रामाराव आंथ' बे नैबे चेनेलावनो ग्रामारफोरखौ फ्राय फोरोंजोबफ्रामदो स' बेफोरखौनो नायनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय प्रिभियास इयारनि ग्रामारफोरखौ नायनो नाजा स' गुबुन फारसेथिं ससियेल साइन्सआबो जोबोर गोरलै स' ससियेल साइन्सनिफ्राय डाइरेक्ट सोंब्लानो फैयो फ्राय स' बेवहाय नोंथांमोना सिगांनि प्रिभियास इयारनि पेपारफोरखौ नायोब्ला एसे हिन्ट्स मोनगोन जोङो आरो प्रिभियास इयारनि पेपारफोरखौ नायनानै फरायोब्ला एसे माने आयदा मोनो मा रोखोमनि सोंलुफोर फैगोन बा उमुक लेसननि सोंनायफोरा माबायदि फैथावथाव बेफोरखौ जोङो मोनथिनोब्ला जोङो सिगांनि एबा थांखांनाय प्रिभियास इयारनि पेपारफोरखौ नायनानै फरायनो नांगौ स' बुंनो थाङोब्ला बे साननैसोआव नोंथांमोना टाइमखौ माने जायखिजाया गुबुन खामानिफोराव हगारा लाबानो नाङा फाङा समफोरखौ ओरैनो हगारा लाबानो नोंथांमोना फरायनायाव मोजाङै बाहाय समफोरखौ समा जोबोरैनो माने इम्परटेन्ट मुल्यबान होनना बुंनाय जादों जायखौ स' बेनिफ्राय आरो गुबुन फारसेथिं जाय इलेक्टिभ लादों बे इलेक्टिभफोरावबो नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो हागोन जायफोर एडभान्स मेथ्स लादों बिथांमोना मेथ्सखौ गोबां प्रेक्टिस खालामबाय था जायफोर जिअ'ग्राफि लादों बा भुमखौरां लादों सोरबाबा हिन्दी लादों बिथांमोनाबो जा नायनो गोनां टपिकफोर दङ बा हिन्दीफोराव ग्रामार थायो बे ग्रामारफोरखौ नाय प्रिभियास इयारनि सोंलुफोरनि फिननायफोरखौ होनो नाजा अब्ला नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो हागोन आरो नोंथांमोना जा फरायो बेखौ गोसो होनानै फराय आरो गोबां फरायसाफोरानो गोबां फरायो खिन्थु एगजामाव मोजां मार्क मोना बेफोरनि जाहोना जाबाय माने गोसो होनानै फरायाबो जानो हागौ बिथांमोना बेनि थाखायनो मोजां मार्क लाखिनो हायाखै स' नोंथांमोना जा फराय हमना ला 2 घन्टा बा 3 आवार्स फुंनि टाइमाव 3 आवार्स हरनि समाव 3 आवार्स फराया मानो नोंथांमोना गोसो होनानै फराय फां फुं खालामनाङा बे समखौ अब्लानो नोंथांमोना गोसो होना जुदि फरायोब्लानो नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो हागोन स' बेखौ जोंनि चेनेलनिफ्राय आसा खालामबाय आरो लोगोसेयावनो नैबे समफोराव नोंथांमोना बेरायनाय बा बबेयावबा थांनाय सोरनोबा आलासि जानाय सोरजोंबा लोगोजों बेरायफानाय बेफोरबायदि खामानि गैयै बा माबाफोराव बेरायनानै समखौ ओरैनो माने टाइम लस खालामना नोंथांमोना रेस्ट ला फरायनाय समाव फराय बा बुजि मोनैखौ नोंथांमोना सोरनाबा गोरोंफोरनाव सोरनाबा लोगोफोरनाव बा फोरोंगिरिफोरनाव सोंहरब्लानो जाबाय बेनिफ्राय आरो खायसे फरायसाफोरखौ नुनो मोनो गोबां फरायसाफोरानो माने एगजाम खाथियावसो टिउसन लानायखौ जों नुनो मोनो स' बे मोनसे स्टुडेन्टफोरनि गाज्रि हुदा आरो जोङो एगजाम खाथियाव थाङोब्ला नैबे समाव जोङो टिउसन लानो नाङा आंनि बायदिब्ला स' नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिया आंनि बायदिब्ला नैबे समाव टिउसन लानाया गाज्रि एगजाम खाथियाव लानो नाङा जों एगजामनि सिगाङावनो जों लानो नांगौ बा बेसेबा सिगाङावनो लानो नांगोन मानो होनब्ला एगजाम खाथियाव लाबा नों टिउसनाव थांगोन ना आरो फरायनायफोरा एसे उसुबिदा जायो दा नैबे समाव अनलि सेल्फ स्टाडि खालामनांगौ नोंथांमोना जेसेबां हायो गाव फरायनांगौ आरो थांखांनाय जा लेसनफोरनि एन्सारफोर बेफोरखौ रिभाइस होनायनिसो सम मानो होनब्ला नैबे समाव माने जोबोर इम्परटेन्ट आरो
एग्जामा फ्राय 2 माहाबो गैला 1.5 माहा होनना सानना ला 1.5 माहानि उनाव नोंथांमोननि एग्जामा फैबाय थानाय मे दानाव जागोन स' बे 1.5 माहाया जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बे 1.5 माहाखौ माने एसे गोसो होनानै फराय बेनिफ्राय गिदिंनायफोरखौ खम खालाम आरो बुजि मोनैखौ नोंथांमोना फोरोंगिरिफोरनाव सोंहर बेनिफ्राय आरो प्रिभियास इयारनि जा पेपार बेफोरखौ नायनानै सोंलुनि फिननायफोरखौ होनो नाजा आरो गुबुन फारसेथिं नोंथांमोननिया नैबे मोनसे ओरैबायदि मोनसे चान्स 30% जिहेतु सिलेबास खम खालामना होदों बेनि थाखाय नोंथांमोना बबे लेसननिफ्राय बबेया फैया बेखौ अलरेडि नैबे चेनेलावनो भिडिअ आपल'ड होखानाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायफिननानै नोंथांमोना बे सिलेबास बायदि फरायनो नाजा मानोना गासैबो फैजोबनाय ना नोंथांमोननि लेसनफोरा बा हमना ला साइन्सनि फार्स्ट लेसननिफ्राय माबे टपिकआ फैया बेनि सोमोन्दै अलरेडि नैबे चेनेलावनो भिडिअ बानायखानाय दङ बेखायनो एसेबां गोरा जानाय नङा आरो 30% जिहेतु सिलेबास खमायना होदों भाइरासनि थाखाय COVID-19 थाखाय स' बेखायनो नोंथांमोना बे सिलेबास बायदि फरायनो नाजा आसा खालाम नोंथांमोना बयबो फैबाय थानाय जा फाइनाल एग्जाम बे फाइनाल एग्जामाव गासैबो मोजां रिजाल्ट खालामनो हागोन बेखौ नैबे चेनेलनिफ्राय आसा खालामनाय जाबाय नोंथांमोना बे कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों सोर साबेसे फरायसाना गांबेसे चेप्टार जोबखो बा गांबेसे बिजाब जोबखो एबा बेसेबां सोर फरायसाफोरा बेसेबां घन्टा फरायखो नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरहर अब्लाना जोंबो मोनथिगोन बेसेबां फरायमारदो स' फरायसा लोगो नोंथांमोन जों उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोङो सम बायदि भिडिअफोरखौ थाब लाबोनो नाजागोन स' गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन थेंक इउ